Thank you, thank you. Thank you. लोगोसे हांगामा नार्जारी आदा बिथांमोननिसिम आंखौ बेवहाय बिथांमोननि सिफुं केक एन्ड बेकारि होननाय मोनसे शपनि अपेनिंनि सानाव दिनै आलासि महरै लिंनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय। बिथांमोनहा दिनै मोनसे गावसिनि केक एन्ड बेकारि सिफुं केक एन्ड बेकारि होननाय मोनसे दखान मोनसे अपेनिं खालामदों। जायगाया जाहैबाय जोंनि बाक्सा गरेस्वर बगामाथि र'डआव गोलैयो। बिथांमोनाव बायदि रोखोमनि केक बिस्किट्स ओमफ्राय कफि मोननाय जागोन, जेरैबायदि खायसे खायसेया बार्थडे केक एनिभार्सारि केक बिदि मोनगोन आरो नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन। ओमफ्राय हम डिलिभारिबो जागोन दा, हम डिलिभारिबो जागोन, नोंथांमोना कन्टेक्ट खालायनो हागोन। आरो आसा खालामबावदों नोंथांमोना जाहाथे बे गोदान बैसागु बोथोरखौ मोजाङै मोजां बारहोहरो, मोजाङै रंजायो होननानै। गिबि गिबियावनो गासिबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम बैसागो बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरग्रोबाय। दिनै बाक्सा जिल्लानि गरेस्वरनि सिङाव जोंनि बर' हारिनिफ्राय आदा हांगामा बिथांनि नाजानायाव मोनसे सिफुं केक एन्ड बेकारि होननाय मोनसे दखान खुलिदों। बे दखानखौ होनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव फ्राय खम बिदि दखान होनानै सोलिनाया आरो माने बिदि दखान होनानै जुदि जोङो दावगालांनो हायोबा जोंनि माखासे इयुन जोलैनि माने सेंग्राफोराबो थुलुंगाखांनायखौ मोनगोन। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों बिदि दखान खुलिनायखौ माने आसा खालामो उनफ्रावबो बिदि जोंनि बर' हारिनिफ्राय जोंनि सेंग्रा लाइमोनफोरा बिदि साख्रि बाख्रिनि अनगायैबो मा होनगोन बेखौ जेनेबा बिदि बिजनेस लाइनाव हाबनानै दखान सुखान होनानै गावनि थांना थानायनि राहा लामाखौ दिहुननो हागोन। बेनि गेजेरजों जोबोद मोजां थुलुंगा मोनगोन होननानै आं आसा खालामो। आरो खाथि खालानि रायजो राजा नोंथांमोना फैनो हागोन। बे जोंनि गरेस्वर टाउननि खाथियावनो बगामाथि मेन रडनि लांगोना मोखाङावनो दङ आरो बे दखाना। गोजोन्थों। Thank you, thank you. Thank you.